फैबाय थानाय समाव बर'फोरनि फिउचारा मा जालांगोन जोंहा ओरैनो अलरेडि 2020 नि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा माखासे पावार्स एन्ड फांसन्सफोर 6 शिड्युलनि माखासे मर्यादाफ्रा दिनै जोबनानै थांबाय आरो फिन खेबसे हाग्रायाव खारहोबावनानै मिलिटेन्ट्स माने एक्सट्रिमिस्ट हान्जानि नामाव बर' सेंग्राफोरखौ गावथारफिननो सानदों नामा दा बिथांमोनखौ दिनै होखारनानै बिथांमोना दिनै दुखु मोननानै फिन खेबसे हाग्रायाव खारफिनोब्ला फिन खेबसे हाथियार लाफिनोब्ला बिनि दायखौ सोर लागोन थांनाय 5 तारिखनि मोनायाव जिहेतु आसाम पुलिसा जोंनि गौरां रिसार्च सेराव NLB डिजाइनेटेड केम्प जाय NLBफ्रा गोबाव सम सरकारजों सावरायनायनि बेलायाव सरकारानो बिथांमोनखौ बे सरकारनि न'मायावनो बिथांमोना दोनथ'दोंमोन जाय हरावहाय बिथांमोना आसाम पुलिस दा without any prior notification दे बिथांमोननि केम्पआवहाय हाबनानै दे बिथांमोनखौ इललिगेलि दे बे केम्पनिफ्राय दोननो थिननाया बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव दे बिथांमोनखौ असनमान खालामनायजों लोगोसे बर' हारिखौनो बिथांमोना असनमान खालामनाय जादों गतिके दिनै NLB बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थैनाय थांनाय थामोन्थानि थाखाय आरो बेसेबां एक्स NDBफ्रा जाय बिथांमोना जेलाव दं दाबो गवाखै आरो बेजों लोगोसे NDBफोरनि रिहेबिलिटेसन आरो बेजों लोगोसे बर'फोरनि माखासे जे थांनाय बिटिआर सुक्तियावहाय जे माखासे दफाफ्रा बर' हारिनि थैनाय थांनाय बर' हारिनि जौगानायनि थाखाय दिनै गाज्रि मोनसे माने दफाफोर दं बेखौ होबथानो थाखाय बिथांमोना फिन खेबसे हाथियार लानानै हाग्रायाव थांफिनदोंमोन दा बिथांमोननि जि मोनसे प्रिन्सिपल्स एन्ड आइडियोलजिस बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रि बेखौ बिथांमोनहा दिनैसिमबो बिथांमोना फोथांनानै लाखिदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जेब्ला हाग्रायाव थादों बे आसाम सरकार आरो जोंनि BTC सरकारा बिथांमोनखौ आरो माखासे बर'नि आफादफ्रा लेंहरनानै गोजोन मोनसे सावरायनायनि पलिसिखौ बिथांमोना बानायदों थिगैनो दं गासैबो बर'नि आफादफोर बर'नि गासैबो सुबुङानो मोनसे रंजानायजों बिथांमोनखौ बरायदों जिहेतु सरकारा बिथांमोननि जि मोनसे नांनाय बेखौ मोजां सान्थि भाबै सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना फोजोबगोन होननानै दा आसा खालामदोंमोन दे बर'नि गेजेराव दे साफ्रोमबो बर'नि मेलेमजिबि आफादफ्रानो दे बर'नि गेजेराव आरो फिन खेबसे हाथियार हान्जा नांला दे बर'नि जेंनाखौ फोजोबनाया एबारनिफ्राय माने डेम'क्रेटिक भाबै फोजोबनायनि मोनसे पलिसिखौ सानदोंमोन थिगैनो दं दे NLBआ आरो फिन खेबसे NDBआ सारेन्डार जानायनि उनाव जोनोम जाफिनदों बे मोनसे समावहाय बर' जातिनि गेजेराव मोनसे गिखांनाय फैदोंमोन आरो फिन खेबसे बर' सेंग्राफ्रा बर' लाइमोनफ्रा आसाम पुलिसजों माने एन्टि ट्राइबेल माने असमिया बिथांमोनजों हमै फिन गावथारजागोन नामा दा बे बेलायाव बिथांमोना माने जोंनि बर' समाजनि आफादफोरनि आरो सरकारनि हान्जा माने लेंहरनायाव बिथांमोना फैनानै नैबे डिजाइनेटेड केम्पआव थादोंमोन दा बिथांमोना सरकारा आसाम सरकार हक BTC सरकार हक दा बिथांमोना लेंहरनानै बिथांमोनजों सावरायाबालानो बिथांमोननि मिशन बिथांमोननि एजेन्डा बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ फोजोबाबालानो बिथांमोनखौ फिन खेबसे बे केम्पनिफ्राय होखारहरफिननाया दिनै बे गिदिर मोनसे माने NLBफोरखौबो असनमान खालामनाय आरो बर' हारिखौबो असनमान खालामनाय नाथाय बिनि गेजेरजों बिथांमोना दिनै थांनानै थाहैनाय एबा सोलिनायाल' बे जेंना नङा दा बिथांमोनखौ दिनै होखारनानै बिथांमोना दिनै दुखु मोननानै फिन खेबसे हाग्रायाव खारफिनोब्ला फिन खेबसे हाथियार लाफिनोब्ला बिनि दायखौ सोर लागोन दिनै सानदों नामा एन्टि ट्राइबेल असमियाफ्रा
बे बर' सेंग्राफोरखौ एनडिएफबिआ जेब्ला सारेन्डार जाखांबाय बिनि उनावहाय सासेबो हमै गावथारनो मोनाखै दा इनडाइरेक्टलि बिथांमोनखौ दिनै आरो फिन खेबसे हाग्रायाव खारहोबावनानै मिलिटेन्ट्स माने एक्सट्रिमिस्ट हान्जानि नामाव बर' सेंग्राफोरखौ गावथारफिननो सानदों नामा? जोंहा बेयाव मोनसे साननांगौ लागा दं। दा बेनिखायनो जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोनफोरनि फिउचारखौ साननानै जोंनि बेसेबां बर'नि आफादफोर दं, बर'नि सानसुमैफोर दं, दा बिथांमोना सांग्रां जानांगोन। बे आसाम सरकारा एबा असमियाफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव मा स्टेन्ड लामादों, मा पलिसि लामादों, दा जोंखौ फोजोबस्रांनायनि पलिसिया दासिमबो जोबाखै नामा? मानो होनब्ला जों रिसेन्टलि नुदों बे आलफाया भारत सरकारजों सुक्ति खालामदों जोंनि ट्राइबेल इन्डिजिनियास बर'फोरनि एबा गुबुन ट्राइबेलफोरनि कनसेन्ट लायालाबानो आरो बेयाव गासैबो इन्डिजिनियास ट्राइबेल थागिबिफोरनि एगेन्स्टआव बिथांमोननि जि मोनसे सुक्ति जादों दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव कुनु बर'नि आफादफ्रा कुनु बर'नि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा रावबो आवाज होआखै। नाथाय बेफोरखौबो जों सिन्था खालामनांगोन दे फैबाय थानाय समाव बर'फोरनि फिउचारा मा जालांगोन। जोंहा ओरैनो अलरेडि 2020नि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा माखासे पावार्स एन्ड फांसन्सफोर 6 शिड्युलनि माखासे मर्यादाफ्रा दिनै जोबनानै थांबाय आरो जों खोनानो मोनबावदों बावैसो समनि उनावहाय बे बिटिसिनि साख्रिआवलाफ्रा डाइरेक्टलि आसाम सरकारनिफ्राय फैसिगोन। माखासे डकुमेन्टेसन माखासे पेपार वर्क्सफ्रा अलरेडि रेडि जाबाय होननानै। दा बैफोरबादि नेग्लिजेन्स आरो रिसेन्टलि 5 तारिख मोनायाव जि एनएलएबिफोरखौ जि असनमान खालामबाय, जि नासयबाय, जि गादबबाय आसाम सरकारा पुलिस हान्जानि थ्रुयै, बेयो बर' जातिनि थाखाय जोबोद लाजिथावना। आरो बिनि सायाव जोंनि मोनफ्रोमबो बर'नि गौथुमफोर आफादफोर बर' जातियानो दिनै बिथां एनएलएबिफोरजों जों गसंनानै बिथांमोनजों जों स्टेन्ड जानांगोन। नङाब्ला बिदिनो माने फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जोंनि एन्टि ट्राइबेल असमियाफ्रा फोजोबस्रांनायनि पलिसिखौ लालांगोन। गोजोन्थों।